ओंखाम जानो हायो ना बाबु? आफाफोर आंनि फिसाखौ नायनो राहा गैला आंनो एसे मदद हरदो आइ आफा आं फिसाखौ बेसे नायै दोनबावनो नायगार बिसिनायाव थाबाय जानायानो बोसोरसे जाबाय डाक्टारनावबो लांनानै दोनहैबाय गुवाहाटि हस्पिटालाव मास मोनसे ओरैनो नायगार दोनबाय आंनि फिसाखौ जेबो राहा खालामाखिसै आंनि फिसाया बारानिफ्राय बारा जाबाय बैसोआबो 14 बोसोरल' जादोंमोन आइ आफाया अननानै आंनो एसे मदद होदो खोमा होननानै बेखौनो बुंदोंमोन आं फिसानि थाखाय जेबो राहा गैला न'खरावबो गैया आंहा बिफायाबो बेंगालरावसो थायोमोन दाख्लैसो फैदों जानायाबो गैखाया हा हु फाननांबाय आङो फिसानि थाखायनो फिसाखौ नायनानैनो बिगानै लहामोन आंहा फिसा हौवा सानैखौ नायनो थाखाय फोथांनो थाखाय आङो बे बिगानै हाखौ लानानै रायजो जादोंमोन गायदोंमोन फुदोंमोन दा बेखौबो फाननांबाय आङो हाखौनो बिगानैखौनो दा जेबो राहा गैला आंहा लामा गोथेबाय आइ आफाया एसे अननानै आंखौ मदद खालामदों आंनि फिसाखौ नायनायनि थाखाय आसा जानाया बोरै जाबोगोरामोन जानाया गावलाय बल गेलेनायाव गोलैदों होनदोंमोन बल गेलेनायाव स्कुलाव बल गेलेनायाव गोलैनानै जाखो ना मबाव जाखो थालानो गैला खिथानो रोङाखिसै सानाय मिजौनायल' खिथायो फिसाया सानाय मिजौनाय खिथाबाय थानायाव आंबो डाक्टार एसे एनै बिजि थुहोबाय मुलि जाहोबाय बिजोंबो हामाखिसै बारा जालांबाय बिजि थुहोबाबो जाया मुलि जाहोबाबो जाया आंनि फिसाया जेरैबो जायाखिसै अजा नायबाबो डाक्टार नायबाबो हामाखिसै बाबुनिखौ मा नाम होनोमोन? प्रसेनजित बसुमतारी। नोंनिया? आंना दिम्पुल बिमानानो? बिफानिया? रमेश बसुमतारी। मा गामि गोलैयो बेयो? मानदारि। डिस्ट्रिक्टआ? क'क्राझार डिस्ट्रिक्ट। क'क्राझार। पस्ट अफिसआ? कुसुगाव गोलैयोना? ओरैनो गुवाहाटियाव बेसे गोबाव दोनहैयामोन? मास मोनसेयानो जाहैबाय मास मोनसे दोनहैदों ओरैनो नायगार दोनबाय थाबाय मास मोनसे माने ओरैनो दोनबाय थाबाय नायोल' जेबो खालामाखिसै आथिंखौ दानस'नो बिदोंमोन आं दानस' होआखै एफा उन्दै मानसि मा मावनानै जानो 14 बोसोरल' उन्दैखौलाय होननानै दानस' होआखै दा अपारेसन खालामनो बिदों फैसानि थाखायनो हायाखिसै आं दा बहा लांनो सानदों? फैसा थायोबा आं एसे डाक्टार गिदिरफोरनाव लानानै थांनो नंदोंमोन दा होनब्ला नोङो रायजो राजाफोरनाव एसे एनै मदद मोनगोन होननानै एसे एनै मदद मोनो खोमा होननानै आसा खालामदोंमोन रायजो राजाफोरनाव जा एसे हायो थाइसे थाइनै होमब्ला पासबुकथ' दंखायोना? दङ पासबुकखौ